बुलायनाय जादों दिबा बुदों थ' गाइस अलमस्ट सहैनायखौनो लादो ओमफ्राय आंजों बिराद गिदिर जाथाय जा So hello guys, welcome back to my YouTube channel and happy Independence Day to all of you. तो नै जोंना लाइनआ स्टार्ट जाहांबाय दोनथामना नायनो हागोन नुदो दिबा Alright guys, जों दायो थांनो रेडि जाबाय and बाक्सा देरागाव we are coming. तो stay tuned guys and जाय जाबो दासिमबो साबस्क्राइब खालामनो जाबाय and आं नैबे डमिनारखौ सालायगोन बेबि डमिनारखौ तो stay tuned guys. Guys दायो जों स्टार्ट खालामबाय नै थांबायानो तो नोंथांमोननो गारिखौ लामा लामा देखायलांफिनबावगोन आङो यो come on So guys, 15 August ride and थान्दा happening बिराद थान्दा मोनदों आरो ना बोथोरा माने अखा हाहां जाना दं नालाय बाट अखा हायाबा हामगौ आरो ना इसोरनि अननायाव जुदि अखा हायो ना गैलालाय आङो केमेरा लानो मोननाय नङा ब्लगिं खालामनो मोननाय नङा बिराद महा जाला जागोन आरो ना गाइस थ' बेखायनो इसोरनि अननायाव अखा हायाबा हामगौ आरो ना गाइस नैबे डमिनार मालिकआ नैबे मिथिंगा आं बिनिखौ सालायदों ओमफ्राय मिथिंगाया आंनि लाबोनाय आर-S20खौ सालायदों ओमफ्राय उनथिं दङ एक्सपाल्स 200 ओमफ्राय डिउक 200 ओमफ्राय बे आर-S20 BS6 नैबे डिउक 200 ओमफ्राय डिपनि यामाहा ओमफ्राय B3 ओमफ्राय आंनि लोगो नयननि डिउक 250 ओमफ्राय रिंसारनि आर-S200 बाट रिंसारा सासे लोगोखौ लायग्रोनांगौ थ' बेखायनो बियो थांग्रोबाय आरो ना रिंसारा माने लोगोखौ गरायमारियाव लायगोन आरो तो गाइस डोमिनार के साथ थोड़ा सा ऑफ रोडिंग करते हैं इधर ये लोग नहीं कर सकते ये फुल फेयरिंग बाइक लेने वाले लोग ऑफ रोडिंग नहीं कर सकते लेकिन मैं करेंगे ऑफ रोडिंग एग्जॉस्ट टेस्ट खालामनो जोङो जायगा मोनलायबाय टेस्ट एग्जॉस्ट टेस्ट करेंगे इधर हम ये टनल हमारा टनल है बम तो गाइस रिंसारखौ दायो थाव डिपोआव नेथ'नोसै गाइस जों दायो रिंसारखौ नेदों रिंसारा लोगो सासेखौ लायनो थांदों होननाया सफैथ'वाखै आरो ना थ' जोङो उदालगुरि थाव डिपोआव दङ दायो थ' र' बाइकखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ नायनो हागोन नै बाइक गाइस दायो जोङो नै थांनो रेडि जाफिनबाय माने गासिबो लोगोआ जमा जाबाय आरो ना जोंनि ग्रुपआ थ' नैबे लोगोआ बिराद लेट खालामबाय आरो ना बे थाब फैनायबा थाब जाबावगौमोन बेनो बिराद लेट खालामबाय स' गाइस डमिनार सालायबा एकदम माने बाइकखौ पाक्का लामाजों सिथाबनानै खारनाय बादि मोनो आरो ना एसेबो माने बिरगोन बादि नाङा एकदम बिराद गिलिर ना बाइकआ थ' बेखायनो बिराद मजा नाङो आरो ना सालायनो गोगोम खारो इनिशियेल पिकआपआबो दंसाबो डबिन टेस्ट खालामफेराखै आं डमिनारखौ बा डमिनारनि टप स्पिडआबो बुहुत मोजांनो 250 ना आं भिडिअआवबो नुबाय आङो ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बुंदों आरो ना थ' माने आङो पार्सनेलि टेस्ट खालामनो मोनफेराखै नालाय
दिनै जुदि चान्स मोनबाय बायोबा टेस्ट खालामना नायगोन आरो ना गाइस नोंथांमोना भिडिअ नुगोन थ' भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा नोंथांमोना नायलांबाय था सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनू जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनू बेवफा का रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जान मेरी जानी मर जानी मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा कौन समझाए जब टूट जाए साए हाय रब जब हो वही dengar na view ko आं थांग्रो थिनबाय नोंसोरखो जेबो जायाखैथ' जानो बेसेबां मिथियां ऐसा करेगा तो कैसा पहुंचेगा रे तो नै ओइ बारा मारियाखै प्रब्लेम होआखै तो गाइस ड्यूक 250 BS4 लास्ट मडेलनि आरोना टिभि किलार बखनाय तो एक्जस्टखौ खोनासंनानै नोंथांमोनो टे करसुन रेभिं करसुन मजा ये तो गाइस दायो जोङो बाइक एक्सचेन्ज खालामथ'दों आरोना डमिना 250 खौ दिबा सालायनो नागिरदों ओमफ्राय आंनि लाबोनाय आरएस टननिखौ आं सालायनोसै मिथिंगाया ओमफ्राय V3 दिपनिखौ सालायगोन ये थ' तो आङो दिपनिखौ सालायथ'ला मानो होनबा आंना केमेरा एंगेला मिलायनाय नङा दा तो बेखायनो आं दिपनिखौ सालायथ'ला आरोना गाइस बाय बाय गाइस बिउटिफुल कर्नारिं सोरबा जुदि बेक केमेरा लादोंमोनबा बिराद मोजां नुगौमोनदां बाट बिदि गैया दिबाबो बहुत उनाव थाबोबाय तो गाइस जों बांद्राय मानसि लिंनि रिजनानो जाबाय माने बांद्राय मानसिबो थाबा बांद्राय बाइक्सबो थाबा नेनांगौआ बांसिन जायो आरोना सोरबा मानिबा थाखाय लाखिनाय मानाय तो बेखायनो जोङो देग्लाय बहुत खम मानसि कालेक्ट खालामदों आरोना टटेल 12 जन नामाल' आरोना जोंजों ओमफ्रायो बाइकआथ' नोंथांमोना नुखांखाबाय मा बाइक दङ तो गाइस जेब्ला आं फार्स्ट टाइम बाइक लाजेनदोंमोन आरोना फार्स्ट टाइम ड्यूक 250 खौ लादोंमोन अब्ला बे 15 आगस्टआव बे लामाजों फैदोंमोन आरोना जोङो फार्स्ट जेला आं बाइक लाखांनायनि उनाव 15 आगस्ट राइड खालामदोंमोन ना बे टाइमाव आङो सामद्रुप जंखाराव थांदोंमोन आरोना भुटान चौकियाव तो बे लामाजों फैदोंमोन आरोना जोङो तो एबार थार्ड टाइम जागोन बे आंनि 15 आगस्ट राइडआ तो औसम आरोना फिल औसम एबार देग्लाय लाबोनो मोनासै आंनि बाइकखौ ससे उन्दुगासिनो दं बे अलसिया बाइकआ माने सार्भिसिं बिनायखाय आं लाबोयाखै आरोना तो गाइस दा लामा बिदि सालायलांनायखौ लालांबाय थाबायना आंना बेटारिया थाब जोबगोन आरोना केमेराना तो बेटारि जोबबाथाय दा जाय जायगायाव जों थांनो नागिरदों बे जायगायाव ब्लगखौनो लायनो हानाय नङा तो लामायाव बे ब्लग लानायखौ दसेनि थाखाय स्टप खालामथ'नोसै नङा होमबा गाइस ओमफ्राय आं जाय जायगायाव थांनो नागिरदों बाक्सा देरागाव एसे खाथि मोनहैयो आंबो ब्लगखौ माने स्टार्ट खालामफिनसै आरोना गाइस दायो मा लामायाव सालायबाय थानायखौ मा नायबाय थानो नङा होमबा गाइस तो दसेनि थाखाय बाय आरोना गाइस भिडिअ तो जोङो 12 जन जागोन अलराइट गाइस जों दायो बे ससेयाव मा जायगा होनो जायगा नामखौथ' मिथिला रेस्ट लाथ'दों आरोना माने एसे सिनस्रि सानाय मोनबाय आं आरो थांफिनसै
ओरै दसे रेस्ट लाथ'दोंमोन बिराद मेंबाय एन्ड आंथ' आरो सालाय बिखौनो साजोब्बायमोन थ' बेखायनो आं एबार डिप 200 सालायनोसै आरोना गाइस थ' गाइस आंनि रायलायनायखौ बारा मोजां खोनानाय नङा आं दहायबो बुंबोदों माने आङो माइक इउज खालामाखै आरोना बे आं जा केमेराखौ लादों बेहाय माइक इउज खालामजाया आरोना बे बिराद जगारु खालामनांगोन थ' बेखायनो माइक इउज खालामथ'ला थ' आङो जाखिनि लामानि भिउ बेहाय सं लागायना होनोसै आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो दा स्किप खालामनाङा दा मा इन्टारेस्ट जागोन भिडिअआ जास्ट स्किप खालामना आरोना गाइस Alright guys, जों दायो नै 4 लाइनाव सफैबाय 4 लाइनाव सजना जी तेरे बिना जिया लागे ना हम रब से मांगे तुझे और कुछ मांगे ना लकीरें साथ मांगे गेरों का रंग भावे ना किस्मत मंजूरी ना दे तू ही मन को भावे हाँ परदेसी बिना तेरे शहर की गलियां सुनी होली में रंग नहीं ईदी में भी चांदनी नहीं कहने को महीना ये मोहब्बत वाला झूठा है साजन बिन सजनी चांद बिन चांदनी नहीं हाय सजना जी मैनू छड्ड के नहीं जाना बिना तेरे मैनू मिलदी सजा हाय सजना जी तेनू बाहां विच भर लूं मैं होना कभी मुझसे Alright guys, दायो जोङो बरमा सफैबाय आरोना एन्ड बरमायाव आंहा सानैसो लोगो दंमोन बाट बिसोरखौ खबर हरनाय जायासै थ' लोगो मोननाय जायासै थ' जों जाय जायगायाव थांनो नागिरदों बियो 35 किल'मिटार दंबावो आरोना एसे गिदिं गिदा दंबावो थ' जों बे दसे रेस्ट लानोसै माबा माबि जानोसै बिनि उनाव थांफिनसै आरोना